बेयावनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो रंजालि बैसागुनि नैबे सौरागुरियाव आगुनि बारग' बिटिआरनि चिफ आथिखाल रायजोसभानि एमपि बिथां प्रमद बर'नि लांगोनायाव जोङो बयबो रायजो राजानि गेजेराव नुजाफैनायजों लोगोसे बिथांमोननि रंजानायजों आरो लोगोसे गासै बर' माहारिनि थाखाय बे माहारियारि फोरबोखौ लानानै जाहाथे बयबो गोसो गोजोनै आरो रंजानायखौ लानानै बे बोसोरखौ बारलांहोनो हायो। लोगोसे बयनिबो साननाय हनाय आरो फरायसाफोरनि आरो आबादारिफोरनि गासै मावनो लानाय आरो जि अबंनि अननायजों जोंनि बोथोरजों खाब जानानै जायखिजाया बयनिबो खाब जाथाव हाबाफारिफोरखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो। बिनि थाखाय बे रंजालि बैसागुनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। जोङो जाय बिथांमोना रुनिकाटानि फरेस्ट अफिसजों लोगोसे बावहाय मोनसे दुखुनांथावै गोबां बाहाय माखासे थासारि सोमजिदोंमोन। बिनि सायाव जोङो बेखौल' खावलायनो लुबैगोन जाहाथे बयबो रायजो राजा जायखि हारियानो जाया मानो जोङो गोजोन परिबेसखौ लाखिनांगौ। गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामबा जोङो मोनसे आब्रुथिजोंहाय गोजोनै आन्दलन खालामनांगौ आरो बेखायनो जोङो मिजिंथियो उन समाव जाहाथे बिथांमोनहाबो बुजिनानै आयेनखौ आखायाव लाया हसियानो माखासे गोजोन थासारिखौ बसायनानै लाखिगोन आरो अराय सम बड'लेण्डआव गोजोन आरो सान्थिखौ लानानै दावगालांनांगौनि थाखाय जों आसा खालामो। बिथांमोना जिहेतु रिजार्भ फरेस्ट नेशनेल पार्क आरो लोगोसे बड'लेण्ड सरकारा गावसोर बायदि नायबिजिरनायनि खोथाखौ लानानै बिथांमोना रिपर्ट होनायनि खोथाखौ बुंदों। दा बिथांमोना जिबादि डिपार्टमेन्टेल इनिसियेटिभ लानांगौ जों सानो बिथांमोना लानांगौ आरो बिनि थाखायनो जायखिजाया बड'लेण्डआ बिबान हिसाबै बड'लेण्डनि डिपार्टमेन्ट हिसाबै बिथांमोना दायथ' लागोन होननानै जों मिजिंथियो आरो जों बेखौनो खावलायगोन जाहाथे बायदिसिना बेबादि जाब्रबथाय बा जाथाय जायोबा बड'लेण्ड सरकाराबो जाहाथे गोसो होनानै समाधाननि लामाखौ लागोन आरो बयजोंबो गोरोबलायनानै जाहाथे जेबो दावराव दावसि जाया बिनि थाखाय बिथांमोना नोजोर बोनानै खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों। आरो जिहेतु बड'लेण्डआ फरेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै बिथांमोना डिपार्टमेन्टखौ नायनांगौ। जोङो मिजिंथिबाय उन समावबो बिथांमोना गोख्रों नोजोरजों आरो गोख्रों डिपार्टमेन्टनि मावनायजों बिथांमोना नाजालांगोन जाहाथे बड'लेण्डआव जेबो असान्थि जाया।